खुलुमबाय सनाफोर गिबियावनो गुड मर्निं नै आंहा दा ना सायनो नागिरबाय नै ना बायनानै लायदों आरो नै दा फुङावनो जोंहा ना सायनानै संसै लोगोफोर आंहा ना सायनोसै बायनानै लायनाय दासो नास्राय मैया माखासे फिथिख्रि एरि लगायल'खाय आरो बेखौनो सायनानै संसै आङो फुङावनो नै अखा हालायबाय अखा हागासिनो नाखौ सायग्रोनोसै आङो ओमफ्राय माजों जानो जायो रायज्लायनोसै नायलांदो लोगोफोर बिदिब्ला लोगोआ थागोन नासै आबै बायदि ini dia makan enggak ini di rumah bisa ini logoफोर आं नाखौ दा सायखांनानै सुनानै लाबोबाय लोगोफोर ना एवनोसै आंना थावा थांबाय गोरलैखौ बाथोन एसे बानायबाय बाथोन देनोसै दा नाखौ एवथ्रमनानै लाजोब्बाय एवखांजोब्बाय आरो आं दा जोगोनारजों ना संनो नागिरबाय आरो नै मैगंखौ हानानै आराम सुनानै लाबाय आं संसै लोगोफोर बानलु सामब्राम गासिबो रेडि जोगोनार जोगोनारा होयोबा ना एवनानै होनोसै नाखौ सिगां एवनानै लाग्रोखादों आं जोगोनारजों ना लोगोफोर आङो दा जोगोनारजों ना ओंख्रिया मोनबाय जोगोनारजों ना बाथोनल' लोगोफोर बेहाय आंना ओंख्रिया अखा हानायाव संबाय थानाय जाबाय अखाया जि हाबाय खोमसि जालायनाय
फान्थाव माखासे गोरा गोराफोर थानायखौ अमानो माइरं होनानै होबाय बेबो मोनबाय आरो ओंखामफ्रायाबो मोनबाय अमा आदाराबो मोनबाय ओमफ्राय नै बेयाव अरखियाव गाइखेर फुदुंबाय